दिनै 8 जुलाइ 2020 इउनाइटेड बड' पिपल्स अर्गानाइजेशननि 7थि गायसननाय सान। बे सानाव दिनै सनितपुर जिल्ला इउबिपिनि दैदेननायाव बे गायसननाय सानखौ फालिनाय जाहैबाय। दा बे फालिनायनि गेजेरजों जोङो सनितपुर जिल्ला इउबिपिनि बे गायसननाय सानाव आं गावनो लेङाइ आफादगिरि जानानै नुजाथिनायनि गेजेरजों आसाम सोरखारखौ माने गोख्रों रावै खावलायो जाहाथे नैबे फैगौ गोलोम बोथोरनि सेसन एसेम्बलि सेसन बेयाव जाहाथे बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि बिलखौ लाबोयो। बेखिनिखौ आं सोरखारखौ खावलायबाय। आरो लोगोसे बर'नि गुबुन गुबुन हान्जा 3थि बर' एकर्डनि बिटिआर सुक्ति खालामनाय गासै दैदेनगिरि बर'नि गासै गौथुम बिथांमोनखौबो सरकारखौ बे बेलायाव प्रेसार होनो थाखाय आं इउबिपिनि जानानै खावलायनाय जाबाय। जोङो लुबैयो बे सरकारनि जोबथारनाय समाव जिथु जोबथि जोंनि सेसन जागोन आसाम एसेम्बलिनि बे सेसनावनो जाहाथे बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि समस्याया जोबस्रांलाङो बेखौ जोङो नैबे सनितपुर जिल्ला इउबिपिनि अफिसनिफ्राय आं खावलायहरनाय जाबाय। सरकारखौ नारसिननाय जाबाय। रायजो राजाखौबो उननि हाबाफारिफ्राव हेफाजाब होलांगोन होननानै मिजिंथिनानै आंनि बिबुंथिखौ बेखिनियाव फोजोबनाय जाबाय। गिबियावनो जों प्रेसिडेन्टनिसिम गोजोन हामलायथि जासिहरनाय थाबाय। जोंनि नैबे 8 जुलाइआव जोंनि 7थि जोनोम सान फालिनायाव जोङो खोब गोग्गानाय आरो जोङो आसा खालामदों दिनैनि बायदि जिथुनाखि जों जोनोम सान फालिबाय थादों बेबायदिनो जोंनो फैबाय थानाय समाव जों फालिगोन। जों माखासे सिन्था सरसा खालामनायफ्रा जोंखौ ओरैबायदि मोनसे ब्रेक खालामना दोनबाय बेखौ जोङो बुंनो हाला। जाय समाव दिनै बयबो सुबुंफ्रा मिन्थिखागौ जे कर'ना भाइरासआ जोंखौ गिलु बालु नारसिननायनि थाखाय जोंनि माखासे मावनांगौ हाबाफ्रा थालांदों। दा आं बेखौनो खावलायगोन जोंनि गासैबो बर'नि हारिनि जेसेबां माने आफादफोर दङ बयबो आफादफोरखौ खौसे खावलायगोन जिहेतु जोङो फैबाय थानाय समाव नैबे सेसनावनो जोंनि आउट अफ बिटिसिनि जेसेबां बर'फोरनि माने गांनाय उखैनाय जिथुनाखि जोंनि डिमान्ड बर' कसारि अट'नमास काउन्सिल जोनोम जानायनिफ्रायनो बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि जिथुनाखि जों बिगिरि आरो बिबायबो थागोन आरो बिनि थाखायनो जों सोमावसारबाय थादों जाहाथे जोङो बेखौ खावलायगोन दिनैनि बे मर्चा सरकारखौनो होननांगौ नङा होमबा मा होनना बुङो एलायन्स सरकारखौ जों खावलायगोन जिहेतु मोनफ्रोमबो साफ्रोमबो मिनिस्टारफ्रा जोंनि माखासे खामानि मावनांगौफोरखौ मावना होनांगौ आरो बे इलेक्सन 2021 जिथुनाखि इलेक्सन आसाम एसेम्बलिनि इलेक्सन जानो थांबाय थादों बे इलेक्सननि सिगांनो जोंनि हा हुनि खामानिजों लोगोसे जोंनि बे बर' कसारि अट'नमास काउन्सिल आरो जि जायगायाव पन्सायत गैया बे पन्सायतफोरखौबो बिथांमोना दाफुंना होनांगौ। मोनथाम बे जोंनि डिमान्डफोरखौ बिथांमोना मावफुंना होनांगौ बेखौनो जों खावलायगोन आरो बिथांमोना बेखिनि खामानिखौ जुदि इलेक्सननि सिगां जुदि मावफुंनानै होआ अब्ला फैबाय थानाय इलेक्सननि बिसोरनि जिथुनाखि गोमोन फिथाइ जेखौ सिन्था खालामदों बियो गोथां जागोन बेखौ जोङो रोखायै माने बुंथिना होनाय जादों। जेरैखि जाया मानो जोङो इलेक्सननि सिगां जोंनि सनितपुर जिल्लायानो जा आउट अफ बिटिसिनि जेसेबांफोर बर'फोर दङ बेवहाय जोंनि हा हुनि समस्या गोबांथार आरो बबेबा जायगायाव जोंनिया माने सनितपुर जिल्लायावथ' फ्रायानो मा होनो पन्सायत होननाय मोनसे राज दंमोन बे राजखौ जोंनो खालामनानै होआखै आरो मोनसेया जाहैबाय जोंनि बर' कसारि अट'नमास काउन्सिल बेथ' खुगायावनो फैबाय थागोन बे मोनथामखौ जोंनो आसाम सरकारा दाफुंनानै होनांगौखौ जों खावलायबाय आरो खावलायनायजों लोगोसेनो जोंनि मोनफ्रोमबो आफादा बेखिनि खामानि मावनायाव बे बिनायाव बा खामानि मावनायाव बयखौबो हेफाजाब होलायनानै जों ज'यैनो खामानि मावलांनो हागोन होननानै जों आसा खालामदों। मैया दाख्लै जोङो मोनसे मोजां रादाब मोनदों जाय रादाबखौ जोङो नोंथांमोननि सिगाङाव गाबोन समफोरनि गेजेराव फैबाय थानाय समाव कर'ना भाइरासआ जिथुनाखि एसे एनै जुदि खमिलाङोब्ला बेवहाय जोङो मोनसे गोग्गोम प्रग्राम मोनसे लागोन। आबुङैनो जोङो मोनफ्रोमबो आफादफ्रा जोंजों खौसेयै खामानि मावनो थाखाय बयबो जोंखौ खावलायबाय थादों आरो बे खावलायनायजों लेखायैनो
जोङो बयखौबो वेलकाम खालामगोन आरो जोङो वेलकामनि खोथा नङा जोंबो वेलकाम जागोन माने जोङो बयबो मिलि जुलि माने आखाइजों आखाइ हमलायलायनानै जोंनि जिथुनाखि फिरफिलानि मोनसे सिनायथि दङ बे सिनायथिनि खामानिखौ जों मावलांगोन आरो फैबाय थानाय समाव नोंथांमोना नुलांबाय थागोन रायजोफ्राबो नुलांबाय थागोन मोनफ्रोमबो आफादा जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै जोङो जयैनो होसिख्रावनानै जोंनि माखासे खामानि मावनांगौखौ जों मावफुंगोन होननानै मोनसे नोंथांमोननिसिम जों फोरमायनाय थाबाय।